खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 15 बोसोर बैसोनि हरेश्वर नार्जारिया पुणे महाराष्ट्रआव जानाय द'थि नेशनेल कुंफु चेम्पियनशिप 2021 आव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय चापागुरि हालामनि दिहिरा गामिनि भबेन नार्जारि आरो हरजनी नार्जारिनि फिसाज्ला हरेश्वर नार्जारिया 15 बोसोर बैसोनि 7 थाखोआव फरायो। फोरमायथिनाय बायदिब्ला महाराष्ट्रनि पुनेयाव जानाय द'थि नेशनेल कुंफु चेम्पियनशिप 2021 आव आसामनिफ्राय सा 35 बादायारिजों लोगोसे कच आरो माखासे गासै सा 40 थांदोंमोन। सा 35 बादायारिफोरनि मादाव आसामनि सा 34 बादायारिफोरानो देरहासारनायखौ मोननो हादों आरो आसामनि हान्जायानो साबसिन हान्जा एबा बेस्ट टीमनि बिमुंखौबो मोननो हादों। मख'नो गोनांदि हरेश्वर नार्जारिया दुखिया नखरनि जायनि थाखाय बिथाङा बे बादायलायनायाव बाहागो लाहैनो थाखाय गामिनिफ्राय दाहार लानानै थांनो गोनां जादों। लोगोसे बिब' फैला बरगयारि आरो ओनसोलनि दैदेनगिरि मन्टु बर' बिथांमोननिफ्राय रांनि मदद लानानै थांनो गोनां जादोंमोन। महाराष्ट्रनि पुनेयाव द'थि नेशनेल कुंफु चेम्पियनशिप 2021 जानायनि अनगायैबो बादायलायनाया पान्जाब आरो इन्टारनेशनेलाव दुबाइआव जाबावगोन। सायख'जायोब्ला आरो रांनि मदद मोनोब्ला बे बादायलायनायावबो बाहागो लागोन होननानै फोरमायथियो आरो बेनि थाखाय बिटिसि सोरखारखौ मदद होनो थाखायबो खावलायहरो बिथाङा। मोनफ्रोमबो बिफानाव खेला गेलेग्राफोरनि थाखाय 3 मासि रिजार्भ खालामनो थाखाय एसेम्ब्लियाव सावरायगोन। बेखौ बुंथिदों बिटिसिनि इएम दावबायसा बर'आ। दावबायसा बर' बिथाङा उदालगुरिनि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव जानाय अल आसाम आन्डार 17 फुटबल टुर्नामेन्टआव आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेनिफ्राय बिथां इएम दावबायसा बर'आ फोरमायथिदों दि मोनफ्रोमबो बिफानावनो खेला गेलेग्राफोरनि थाखाय 3 मासि रिजार्भ खालामनो थाखाय एसेम्ब्लियाव सावरायगोन जाहाथे खेला गेलेगिरिफोरा साख्रि मोननो हायो। बेनि अनगायैबो इएम दावबायसा बर' बिथाङा फोरमायथिदों दि इन्टार नर्थ इस्ट स्टेटफोरनि 6 शेड्युल काउन्सिलफोरनि मादाव 10 फुटबल गेलेनाय बादायलायनाय जागोन। बेयो फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि गिबि सप्तानिफ्रायनो खुंजागोन। बेनि थाखाय अफिसियेल खामानिफ्रा मावफुंजाखाबाय माखासे खामानियाल' आद्रा दंसै होननानैबो फोरमायथिबावो आरो बे बादायलायनायाव नर्थ इस्ट रायजोफोरनि गासैबो 6 शेड्युल काउन्सिलखौनो बाहागो लाफैनो थाखायबो खावलायहरो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो अल आसाम आन्डार 17 फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायावनो 2 गेलेग्रा फोथारखौ सायख'नाया जादों। उदालगुरि जिल्लायाव डिमाकुसिनि मिनि स्टेडियाम आरो नलबारि खेल फोथाराव गेलेनाया जागोन। थिग बेबायदिनो बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लाफोरावबो 2 गेलेनायनि फोथारखौ सायख'नाय जादों होननानै इएम दावबायसा बर' बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि जेसेबां गेलेनायनि इभेन्ट्सफोर दङ बेखौ जौगाखांहोनो थाखाय बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डबो दानाय जागोन। दिवालीनि समावनो जानाय दुखुनांथाव जाथाय। फोरबोआव गावनो थाखाय बम लानानै फैबाय थानाय समावनो बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा। बे जाथाया पुडुचेरीनि बिल्लुपुराम जिल्लायाव जादों। जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला बिफा कालिन निसान आरो 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला प्रदीपआ जयै गंसे स्कुटिजों बमानि थफ्ला लानानै न' फारसे थांगासिनो दंमोन। स्कुटिनि सिगाङाव बमजों लोगोसे फिसाज्ला दंफायोमोन। बेयावनो हरखाब बम बेफ्रुदों जायजों जायगायावनो बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा जादों। बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा जानायनि अनगायैबो लामाजों फैबाय थानाय 3 सुबुंफोराबो जखम जादों। UGC NET 2021 नि आनजादनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय। नेशनेल टेस्टिं एजेन्सिया दिसेम्बर 2020 आरो जुन 2021 मायथाइनि इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसन नेशनेल इलिजिबिलिटि टेस्ट UGC NET आनजादखौ फैगौ 20 नबेम्बरनिफ्राय 5 दिसेम्बरसिमनि गेजेराव खुंगोन। कभिड-19 नि थाखाय दिसेम्बर 2020 आरो जुन 2021 मायथाइनि आनजादखौ खनले उन खालामनानै दोनबोबाय थानो गोनां जादोंमोन। दा UGC NET 2021 आनजादखौ खुंनो आखायाव लाबाय। बे आनजादनि थाखाय एडमिट कार्डखौ ugcnet.nta.nic.in आव थांनानै डाउनलड खालामहैनो हागोन। नाथाय एडमिट कार्डखौ माब्लानिफ्राय डाउनलड खालामनो हागोन बेनि अक्ट'खौ फोसावनानै होथ'वाखै। चाइनाया भारतनि सिङाव गामि बानायदों। इउनाइटेड स्टेट्स डिपार्टमेन्ट अफ डिफेन्सआ रिपर्ट होनाय बायदिब्ला भारत आरो चाइनानि गेजेराव लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल LACखौ लानानै गोबां सावरायलायनाय जाबोदोंब्लाबो भारतनि हाखौ जेब्लाबो चाइनाया सेनो नाजादों। पिपल्स रिपाब्लिक अफ चाइना PRCआ तिब्बत अट'नमास रिजन आरो भारतनि अरुणाचल प्रदेशनि गेजेराव गं 100 न' थानाय गामि बानायदों।
अरुणाचलनि आपार सुबनसिरि जिल्ला तेसारिचु दैमानि सेर सेरनो चाइनिसफोरा गामिखौ बानायदों। थांनाय 1962 मायथाइयाव जेब्ला चाइना आरो भारतनि गेजेराव दावहा जादोंमोन, बेनि सिगांनिफ्रायनो चाइना आरो इन्डियाया तिब्बत अट'नमास रिजन आरो अरुणाचल प्रदेशनि बे हाखौ लानानै दावराव दावसि जाबोदों। के संबिजित अदेबानि सारसिं इंति खातार बिथाङा 14 बोसोरनि उनाव न'आव फैफिनबाय। कार्बिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय कार्बिफोरजों गोजोन गोरोबथा जानायनि उनावनो के संबिजित बिथाङा न'आव फैफिनबाय। के संबिजित बिथाङा कार्बिमोनब्लाबो एनडिएफबिजों सोमोन्दो दङ। बिथाङा बर' सुबुं नङामोनब्लाबो एनडिएफबि आफादाव हाबनानै बर'नि थाखाय खामानि मावदोंमोन। बिथाङा बिश्वनाथनि आसाम अरुणाचल सिमानि सेलायखाथि गामिनि उन्दै समावनो हाथियारजों सोमावसारनो थाखाय न' एंगारनानै हाग्रा फारसे थांदोंमोन बिथाङा। दा कार्बिफोरजों गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बिथाङा गावनि न' फारसे गिदिंबोफिनबाय। 14 बोसोरनि उनाव न' फारसे गिदिंबोफिननायखौ रायजो राजाफोर आरो बिथांनि गामिनि सुबुंफोरा दुंब्रुदै बरायदों। लोगोसे के संबिजितजों लोगोसे मोनद' हाथियार लानानै सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौबो बरायदों। के संबिजित बिथाङा आल्फानि गाहाय परेश बरुवा बिथांखौबो गोजोननि फारसे आगान सुरबोनो थाखाय खावलायहरदों। बिहाराव बिस गोनां जौ मोनलोंनानै सा 33नि जिउ खहा। बिहारनि गपालगन्ज जिल्लायाव सा 19 आरो सोनाब चम्पारन जिल्लायाव सा 16नि जिउ खहा। थांनाय बुधबारनिफ्राय शुक्रबारसिमनि गेजेरावनो सा 33नि जिउ खहा जादों आरो सा 14नि बांसिना फाहामथाय लागासिनो दङ। मेडिकेल टीम आरो एम्बुलेन्सआ गपालगन्ज जिल्ला आरो सोनाब चम्पारन जिल्लानि गामि गामि हाबनानै खैफोदाव गोग्लैनायफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ आरो जायफोर बेरामाव गोग्लैनानैबो दासिमबो फाहामथाय लायाखै बिथांमोनखौबो फाहामथाय लाफैनो थाखाय खावलायहरदों। गपालगन्ज जिल्लानि एसपि आनन्द कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिस गोनां जौ बानायनाय आरो फाननायजों सोमोन्दो थानाय गासै सा 18खौ गुबुन गुबुन पुलिस थानानि सिङाव थानाय ओनसोलफोरनिफ्राय एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे बिहारनि महम्मदपुर पुलिस थानानि एसएचअ आरो गामिनि चौकीदारखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि बिस गोनां जौ मोनलोंनायनि थाखाय थांनाय जानुवारि दाननिफ्राय दासिम बिहाराव अफिसियेलि सा 89नि जिउ खहा जाबाय आरो आनअफिसियेलि सा 100नि बांसिन जानायनि आसा दङ। दुबाइआव जानाय T20 वर्ल्ड कप 2021आव भारतआ स्कटलेन्डखौ फेजेननो हादों। 8 उइकेट्सआव भारतआ स्कटलेन्डखौ फेजेननो हादों। बेनि सिगां भारतआ आफगानिस्तानखौ 66 रानाव फेजेनदोंमोन। भारतनि हान्जाया T20 वर्ल्ड कपनि सेमि फाइनालाव जायगा मोननो हायो ना हाया बेयो गाबोनसो रोखा जागोन। आफगानिस्तान आरो निउजिलेन्डनि गेजेराव गाबोन गेलेनाय जागोन। जुदि आफगानिस्ताना बे गेलेनायाव देरहासारनो हायोब्लासो भारतआ सेमि फाइनालाव जायगाखौ मोननो हागोन। जुदि निउजिलेन्डआ देरहासारोब्ला निउजिलेन्डनि स्क'रआ बारा जागोन। बेनि थाखायनो भारतआ सेमि फाइनालनि जायगाखौ मोननो हानाय नङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।